Mình đấy. Ôi bà xin không lên mình xin làm ăn nữa. Oh my god, first time. Này first time बेखौ आं सालायदों ओरैबायदि अजन खाना ओमफ्राय बेखौ नायनायावसो इजि नुयो ओमफ्राय सालायबाथाय ओरैबायदि खस्थ' माने बोख्लेंबाय थायो फारसे साइडथिं बे बिराद माल बुस्थु दंना फारसे साइडथिं बोख्लेंबाय थायो आरोना फार्स्ट टाइम सालायदां ममिते चला तो साले माने इजि बोले सलाले एका बेका जि इजि नुखायो ओमफ्राय बोरै सालायोथाय आङो बिराद मोजां सानबायदोंमोन आं सालायबाय ओरैसो बोख्लेंबाय थायो साइड साइड नैबे बान्दा कफि हासिगोन मायाव होना दा बेखौ फुख्रियाव मानसिया रावबो नुखाया दाखो खावथाल साइस हेल' लोगोफोर गुड आफ्टारनुन दायो बेलासि सम लोगोफोर माने आङो दखानाव दंफैयो आरोना गामि खाथियावनो सोनारियावनो ओमफ्राय दिनैहाय गुबुन पकरि बानायदों आरोना माने सानफ्रामबो बानायो आदाया आं बेखौनो नोंसोरजों शेयार खालामनोसै आरोना बोरै बानायो माने जाय आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट होयो नायलांबाय थादो जाय मोजां मोनो ओमफ्राय दायो नै मस्ला एवनानै लाग्रोबाय फार्स्ट टाइम ओमफ्राय बुटखौथ' रुखाबाय ओमफ्राय नै नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांगोन आरोना गोथाव मोदोमलाबायबाय ओमफ्राय खर' सलाबायबाय आङो दे थाब थाब मसला गोबाव नेबाय बेखौ जोङो नै माने मा होनो गुबुनियाथ' दा बेखौ बोखांखांबाय दा बोखांनानै राननानै रोसि रानबाथाय ओमफ्राय नेक्स्टआव दालाय दै होनानै एसे जुल खालामोना होमबाथाय बे मस्लाखौ दालिना नै दखानिया बिराद गोथाव बानायो आरोना ओमफ्राय रुगासिनो नै एक्सुवेलि आदाया पकरि सावाखै दा सावसिन पकरिया गुसु जाबाथाय गाज्रि जायोना गुबुना जि मोदोमदों खदै गलाबायनानै हायरान जाबाय आं मोदोमगुलायदों जानानै खिफेबा जाबावगोन बियादा खेमबासे ना बे मैदाखौ एसे लगायनानै नै नायनानै लाहा लोगोफोर गुबुनखौ बोरै जायो नै रेन्जार हेभि बानायखाबाय मैदाखौ एसे होबावबायसो लगायनानै बानलु गुन्दै एसे होबाय संख्रि एसेनि होबाय बेनिफ्राय सदा होनोसै पकरि बानायसिन दायो बेबो केकनि माफ खालामग्रा केकबो बानायो आदाया जों माफ खालामनांगौ होबाय एसे बावसै एसे लांखा जिरा होनोसै जिरा गुन्दै बानलु गुन्दै बानलु गुन्दै बेनि उनाव हालदै हालदै गुन्दै सावथाल ओमफ्राय बिमा दा बेनि उनाव साना मस्ला बेनि उनाव मा बेनि उनाव आजवाइन मा सोर बे बेनि उनाव मस्ला Gila. Mama. मा मस्ला बे ओरै नाना होनांगौ बेखौ मा मस्ला बे Gila dulu. मा मस्ला आजवाइन आजवाइन मा आजवाइन बेनि Oh, उनाव naban mama gura zayar na. नाबानो गुरा जायो आरोना बेनि उनाव आदा जै जाया मामा जानोसै मस्ला मस्लि होखांनायनि उनाव ओरै बेखौ सालाद बानायग्रोबाय सालाद बानायनानै लाग्रोबाय मा सेन्टार मामा मामि बायदिसिना होनानै ओइ बोराय महरखौलाय लानांगौ जाखो बेखौ ला आं जानोसै लुलांबायहाय एसे जानोबा न' जाजायो जाया आं दायो मा होगोन बेसनसो नायनाय बैलायब्रा नायदो खोन्थादो दे मा बिसार बे खोनाला मैदा होसिन दायो पकरियाव ओंखाम होबाय गावनि जखायै जाबाय लगायबाय दायो नै सिनि सिबाय दायो बान्दा कफिया खाथो जानाय होनाय जाबाय आरो सिनि एसेल' होदों आरोना लोगोफोर जाबाय गावनि जखा बायदि माने होबाय आरोलै बांद्राय लाथाबो बानायनाङा
बांद्राय माने आथाद्रायबो बानायनाङा बिदि आरो बे गावनि जखा बायदि जाबाय बेनिफ्राय दा सावनोसै जेमब्र'नो ओमफ्राय बै थावखौ लुना हरदो नोङो बै लान्थिथि थावखौ इयो लान्थिथिया माने रिफाइनजोंसो सावोमोन दा रिफाइना दामा बांसिन जानानै दं ओंखायनो टाइगार थावजोंनो सावनाय जासिगोन आरो जि बुरजा होखाबाय थावखौ बुरजा माने फुलिबाय आरो गोदायै नै सावगासिनो दङ थबा थब होबाय दे दायो नै फगरखौ जि मोजां सावखांबाय आरो ना आदाया ओमफ्राय जानाय नायनोसै आं र' एसे खोमसि नुयोना बे गोथाव सावखायो सामफ्रामबो जाबाय थाखायो गोसो जानो फारला दानो नायबाय हाय दे दखान गाव सावनायखौनो जाबावबायसो हालासो नै दायो गुबुन फग्राया जाबाय ओमफ्राय आङो जानोसै आरो बानलु होबाय ओमफ्राय सामब्राम होबाय नै ओरैबायदि मजा जानो बाबाय सोरबा लोगोफोर आं जाबावबाय आरोना मोनसे माने गोथावानो थार नालाय नै खुरैनै जाबाय खुरैनै बै लानांगौ बाबा जिथारबाय नालाय आइदै नोंसोर आं खिफिनायखौ जा नोंसोर आंखौ नाम खालामबाय थायो गगि होनबाय थायो बेनिखायनो आं बेनो मेथाइ होआ खिफिनायखौ जाथों रायजोफोर नै आं खिफिनायखौ जा नोंसोरा गोथाव गब जा आवबा गालि गब आं खिफिनायखौ जा Nah,